खुलुमबाय, आं Marcus Basumatary, president united tribal organisation of Assam. जोंनि बे इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसामा मोनसे प्लेन्स आरो हिल्सनि कमन प्लेटफर्म। बेवहाय जोंना जोंनि हिसाबाव दा जों 35था जाथि दङ जोंजों। आरो बेखौ जों बे संगठनखौ जोङो थांनाय 2014 सनावहाय बेखौ दादोंमोन। बिनि दानायनि मेइन उद्देस्स'आव खार'नानो जाहैदों, जोङो माने जयैहाय जोंनि जेसेबांनाखि ट्राइबेलफोरनि इसु दं, बेवहाय जों जयै गसंथानानैहाय सोमावसारलांनो। आरो नाथाय सोमावसारनाया ओरैबायदि, जोंनि जेनाखि थांखि, संगठननि जेनाखि एम, बे जाहैबाय जोङो आयेनजोंहाय नांनो बे संगठनखौ दानाय जादों। आरो जोङो दे। बा हानि थामोनथा आरो बे बेलेन्ड ब्लकनि बेलायावहाय गोबां जोंनि बिटिआरजों लोगोसे गुवाहाटि नलपारायावबो 51 न'खरखौहाय सिलिंखार खालामनायखौ नुनो मोन्दों। दाबो जोंनि गेजेराव बर' आरो ट्राइबेल हारिया हानि थामोनथाखौ मोनजोबाखै। नोंथांमोना बिनि सायाव मा मावदों? दा बिनि थाखायनो जोङो जोंनि संगठनखौ दाखांनायनि लोगो लोगो 15 सनावनो जोङो गुवाहाटि हाइकर्टआव थांनानै केस हैदों, PIL मोनसे खालामदों। बेयो नोंथांमोना इन्टारनेटआवबो नुगोन, बे केस नाम्बार 78 PIL होननाय, बे नेटआवबो दंजोबो। आरो बेवहाय आंनि नामा बा माने जोंनि संगठनाव हैदों, नाथाय जोंनि संगठना रेजिस्टार्ड नङैखाय मा आंनि नामावहाय केसखौ जों होनाय जादों। ओमफ्राय बे 10 नम्बर सिरियाल, 10 नम्बरावसो आंनि नामा दं, खारन 2012 सनावनो प्रदुत कुमार बराया बे केसखौहाय होदोंमोन। नाथाय बे होनाय समावहाय खालि आसामावहाय 10था 6था डिस्ट्रिक्टल' बे कभार खालामदोंमोन, आरो जोंनि बिटिसि आरो माखासे बेबायदिनो गुबुन गुबुन बेल्ट ब्लकआ थालांदोंमोन। नाथाय जोङो जेलानाखि इन्टारलकेटरि सिस्टेमजोंहाय बे केसाव हाबफायो, अब्लानाखि आसामाव 6थानि जायगायाव 16था डिस्ट्रिक्ट जादों। आरो जोङो बेवहाय जिरायनानै थायाखै, जोङो बेवहाय एकदम मावबाय थादों। माबा माबि डकुमेन्टसफोर RTI होनानै जों बख'नानै बेफोरखौ कर्टआव साबमिट होदों। ओमफ्राय लास्टआवहाय जोङो 2019 सननि 9 डिसेम्बरावहाय मोनसे इन्ट्रिम अर्डारखौहाय जों मोन्दोंमोन। आरो जों बे इन्ट्रिम अर्डाराव जोबोद आसामोन, नाथाय आसाम गभर्नमेन्टआ, आसाम सरकारा दिनैसिम जेबो इनिसियेटिभ लायाखै आरो जेबो स्टेपखौ लानायखौ जों नुवाखै। बेनिखायनो जों आसा खालामो नोंथांमोननि दारै, दिनैनि प्रेस मिटनि दारै, जेन सरकारा जोंनि जेनाखि रिकुवेस्ट, जेनाखि खावलायनाय, बेखौ खोनासङो आरो थाबैनो बे 47 बेल्ट ब्लकआव थानाय इलिगेल इनक्रचारफोरखौ इभिकसन खालामो। फैबाय थानाय समावहाय नोंथाङा राजनितिक हान्जाजों लोब्बा लागोन नामा? जोङो खुनु राजनितिक हान्जाजों लोब्बा गैया, ओमफ्राय आरो जोङो मालाबाबो लानाय नङा। नोंथांमोननि जे बे इउटिअ, बे इउटिअआ गोबां समावहाय जोङोथ' हागौमानिखौ जोङो आयेनजोंहाय नाजादोंमोन। अ बर' सुरक्षा समिति आरो अ राभा सुरक्षा समिति, बिसोरखौ जोङो गुवाहाटियाव PIL होदोंमोन। ओमफ्राय जों PIL होनाय समाव अ बर' सुरक्षा समितिया माने बन्द' खालामथ'नानै बिसोरो सनमिलित संग्राम समिति होननानै बानायदोंमोन। आरो ओमफ्राय बिनि उनाव बे अ राभा सुरक्षा समितिया बिसोर कमप्लिटलि बे समनिफ्राय बन्द' खालामबाय। नाथाय दा जोबोद दुखुनि बाथ्रा, दाबो माने अ बर' सुरक्षा समितिया बिसोर आरो जाखांफिनगासिनो दं आरो बिसोरो एक्टिभिटिसखौ जों माखासे नुनो मोन्दों। नोंथांमोननि दारैहाय हारि आरो ट्राइबेल हारिनि थाखाय माबायदि गुरुत्वपुर्न मोनसे आयदा मावजाखो, नोंथां बुंनो हागोन? आयदायावहाय जोंना गोबां दङ। दा बिनि गेजेराव आं सिगाङावनो बुंखाबाय, बे हानि मोनसे बयनिफ्राय देरसिन बियो जोंनि थाखाय साननायाव। ओमफ्राय लोगोसे जोङो बर' हारिनि एगेन्स्टआवहाय बे रमिला थापार होननाया, बियो बिथाङा प्रफेसार, हिस्ट'रियान, दिल्ली इउनिभारसिटिनि। बिथाङा बे एनसेन्ट इण्डियान हिस्ट्रि होननाय लेखाखौ लिरदोंमोन। बेवहाय माने बे नर्थ इस्टआव थानाय जेसेबांनाखि उग्रपन्थि संगठन दं, बिसोरखौ बियो मेनसन खालामदों। नाथाय बियो आलफा, नक्सालाइट बिदिखौ बुंनायजों लोगोसे दा बड'स होफादों। दा बे बड'स होननायावहाय ओरैबायदि बुजायदों, बर'आ जाथि नङा, माने मोनसे उग्रपन्थि संगठन होननानै। दा बेखौ जोङो नुनायखाय, जोङो बेखौ मिथिनो मोननायावहाय, बे लेखाखौ नुनायावहाय जोङो बेखौ डाइरेक्ट क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय एट्रसिटिस एक्टनि आन्दारावहाय मोनसे केस फाइल खालामदोंमोन। ओमफ्राय आरो बे केस फाइल खालामनायाव बिथाङा जोंखौ एप'लजाइस लाहरदों। लाहरनानैहाय आरो बियो बुंदों, आंहा भुल जादों। ओमफ्राय बियो माने बे नेक्स्ट एडिसनावहाय बेखौ दाननानै माने बेवहाय संगठननि नामखौहाय सोदों। आरो दा। जोङो बेफोरबायदि माखासे खामानिखौ मावदों, नाथाय समनि अभाबाव मालाबा हयथ' मोजाङै आरो जोङो बेखौबो बुंबावगोन। नोंथांमोना ओरैनो जांख्रिखांनायजों लोगोसे धर्ना हाबाफारि लानायजों लोगोसे दाबियो ना नोंथांमोना सान्थिभाबै? जोङो टारगेटआ 1 नम्बरा जोंहा बेनो, जोङो आयेनजों नांनो, खिन्थु जोंहा प्रभिजनबो दं, जोंनि संगठननि कनस्टिटिउसनाव लिरनाय दङ, दरखार जायोबा जोङो माने धर्नाबो होगोन आरो साइलेन्ट प्रटेस्ट बिदि जों हाबाफारिखौ जोङो फिउचारावहाय नांगौ समावहाय जोङो लागोन बेबायदि।